गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि रेगिं खालामग्रा गाहाय लिडारआ खारखोमानानै दंमोन। बिथाङा अरुणाचलाव गासै 9 दिननि थाखाय खारखोमानानै दंमोन, नाथाय बिथाङा मैया गावखौनो तिनसुकिया लेखापानी पुलिस स्टेशनाव सारेन्डार खालामो आरो बिथांनि मुङा राहुल छेत्रीमोन आरो बे रेगिं खालामनायनि दायाव गासै दायो 7 स्टुडेन्टसफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मैया गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गासै 103 केजि गान्जा हमनो हायो पुलिसफोरा आरो बेजों लोब्बा थानाय गासै 4 सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामो। बे गान्जाया गासै 11 लाखनिमोन आरो बिथांमोना बे गान्जाखौ मेघालयानिफ्राय दिल्ली फारसे लांनो नागिरदोंमोन आरो बेयाव गासै 2 आइजोफोरबो दंफायो होननानै मिथिनाय जादों। जायफ्रा थार्ड ग्रेड एग्जामाव पास जादोंमोन बिथांमोननि थाखाय कम्पिउटार टेस्ट एग्जामखौ डेट फिक्स खालामनाय जाबाय आरो बेयो 21 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिम जागोन आरो जायफोरानो केन्डिडेट सेलेक्ट जादोंमोन बिथांमोना एडमिट कार्डखौ 14 डिसेम्बरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो बिथांमोना सेबा वेबसाइटनिफ्रायनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। राजस्थाननि सलापुर होननाय दाबसे जायगायाव सासे सुबुङा खनसेयावनो 2 आइजोखौ हाबा खालामदों होनना रादाब मोननाय जादों आरो बे आइजो 2नि मुङा रिंकी आरो पिंकीमोन। बिथांमोना 36 बोसोर बैसोनिमोन। अतुल मुंनि सासे सुबुङा बिसोर 2खौ मोनसे मान्दाबावनो खनसेयावनो हाबा खालामनायनि थाखाय सासे सुबुङा बिथांमोननि एगेन्स्टै केस रेजिस्टार खालामो। 494 IPC बायदियै बिथाङा केस रेजिस्टार खालामो होननानै मिथिनाय जादों। आमेरिकानि सासे सुबुं सामुएल रेपेली मुंनि बिथाङा 42 बोसोर बैसोनिमोन। बिथांखौ FBI आ एरेस्ट खालामबाय मानोना बिथाङा 20 आइजोफोरखौ हाबा खालामदोंमोन आरो गावनि असे फिसाजोखौबो हाबा खालामदोंमोन होनना मिथिनाय जादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला 15 बोसोर बैसोमोन बेनिफ्रायनो हाबा खालामदों होननानै मिथिनाय जादों आरो बिथांखौ दायो एरिज'ना जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय होननानै रादाब मोननाय जादों। PNRD डिपार्टमेन्टआ 2024 नि सिगां गासै 20,84,070 PMAY न'खौ बानायनो थाखाय टारगेट खालामदों आरो दायो बिथांमोननि रिपर्ट बायदिब्ला 2022 14 डिसेम्बरसिम गासै 14,55,705 न'फोरखौ सेंसन खालामनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों आरो गासै 6,89,599 PMA न'खौ लुखांनो हाबाय होननानै मिथिनाय जादों आरो दासिम बिथांमोननि रिपर्ट बायदिब्ला 47.37 न'फोरखौ लुखांनाय जाबाय आरो बे बोसोरनियाव गासै 13,94,471 न'खौ लुनो दंबावो होननानै रादाब मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव रादाब 2023 मायथाइनिफ्राय जायफोरनो रेशन कार्ड दङ बिथांमोना गासै 5 लाखनि थाखाय बेराम बायदिसिना जायोब्ला ट्रिटमेन्ट खालामनो फ्रि गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन होननानै रादाब मोननाय जादों। जायफोरहा रेशन कार्ड गैया बिथांमोना फैगौ जानुवारिनिफ्राय गोदान रेशन कार्ड बनायनो हागोन होननानैबो मिथिनाय जादों आरो बिहाराव बेबायदि 5 लाख मोननाया बेरामनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो बेयो दंखाबाय थाखायो होननानै मिथिनाय जादों।
वर्ल्डनि बेस्ट प्लेयार लियनेल मेसि बिथांखौ प्रेस कनफारेन्सआव देग्लायनि वर्ल्ड कापआव बबे कान्ट्रिया देरहागोन होननानै सोंदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन गावसोरनि आर्जेन्टिना आरो ब्राजिल आरो फ्रान्स आरो स्पेनआ देरहानो हागौ होननानै बिथाङा बुंदों आरो बेफोर कान्ट्रिफोरा बिथांनि थाखाय फेभरेट होनना बिथाङा बुंदों आरो बेवहायनो नोंथांमोनाबो बबे कान्ट्रिया देरहागोन कमेन्टआव लिरनानै नोंथांमोना होनो हागोन। बोथोर बिगियाना बुंदों दि तामिलनाडु आरो पुडुचेरी आरो आन्ध्र प्रदेश बेफोराव 8 दिसेम्बराव साइक्लनिक स्टर्म जायखौ जों बारहुंखा होनो बेफोराव फैनो हागौ होननानै मिथिनाय जादों। छत्तीसगढ़ हस्पिटालाव कारेन्ट मोब्लिब गैयैनि थाखाय 4 गोरलै गथ'फोरा जिउ गोमानाङो होननानै रादाब मोननाय जादों। आसाम लखिमपुराव गारि गोग्लैनायनि जाहोनाव 3 सुबुङा जिउ गोमानाङो आरो 6 सुबुंफोरा जोखोम जायो होननानै मिथिनाय जादों। मिज'रामनि मोनसे लंले होननाय जायगायावबो एक्सिडेन्ट जानानै गासै 4 सुबुंफोरा जिउ गोमानाङो आरो सासे 11 बोसोर बैसोनि हौवासायाबो थैनाङो होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक आरो शेयार आरो अननानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।